लोगोफोर व्हाट इज ससियेल मिडिया लोगोफोर ससियेल मिडियानि पावारा दिनैनि दिनाव ससियेल मिडियानि इनफ्लुएन्सआ दिनैनि दिनाव ओरैबायदि माने पावारफुल जानानै फैबाय जाय ससियेल मिडिया नोंथांनि जिबनखौ दसेनि थाखायनो ध्वंसबो खालामनो हागोन आरो दसेनि थाखायनो नोंथांनि जिबनखौ बहुत गोजौआव सौहैनो हागोन। बिदिब्ला लोगोफोरखौ दिनै बे भिडिअ ससियेल मिडियानि सोमोन्दै नोंथांमोननो जा एसे हायो बेखिनिखौ एसे फोरमायनो होननानै सानबाय। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर दिनै आं बे ससियेल मिडियानि सोमोन्दै बुंनो थांनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे खोथाखौ फोरमायनानै लानो सानदों। दिनैनि दिनाव टुइटार जाय टुइटारखौ गोबां मानसियानो दायो माने इउटुब आरो फेसबुकखौ जेसेबां सालायदों बेसिम माने टुइटारखौ सालायाबो जानो हागौ। थेवब्लाबो दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव बे टुइटाराबो एसेबां गिदिर इनफ्लुएन्सार जानानै दङ। जेरैहाय गिदिर गिदिर हादरनि प्रधान मन्त्रि आरो गिदिर गिदिर राष्ट्रपति बिथांमोना बे टुइटारनि गेजेरजों मोनसे खोथाखौ माबा मोनसे खोथाखौ जुदि टुइट खालामनाय लोगो लोगो बे माने ओरैबायदि भाइराल जायो आरो बे टुइटनि गेजेरजोंनो गोबां दावराव दावसि बा नांलाय खमलाय दान्थे बिदान्थे बेफोरबो गोबां जानानै फैयो। बेखायनो दिनै टुइटारा जेसेबां घाटायाव माने सोलिगासिनो दङ थेवब्लाबो दिनै बेखौ मिथिनानैबो इलन मास्क जायखौ बुङो टेस्ला गारिनि CEO एलन मास्क बिथां एलन मास्कआ दिनै बे टुइटारखौ 3,22,000 क्र'राव दिनै बे टुइटारखौ बायखांनो होननानै नागिरदों। मानोना बे टुइटाराव जाय शेयार हल्डार बिनि गेजेराव बिथां एलन मास्कआबो बिनि सासे शेयार हल्डार। दिनै नोंथांमोननो आं बिनि शेयार हल्डारफोरनि मुंखौ एसे फोरमायथिनानै होनो सानदों। एलन मास्कआ दङ बे टुइटाराव 9.2% बिनि हिस्सादारि आरो मर्गान स्टेनलि 8.4% आरो भेनगार्ड ग्रुप 10.3%, लभलिबिन टलाल 5.2%, सौदि आरबनि बिथाङा प्रिन्स। दा बिथांमोना बे ससियेल मिडिया जाय टुइटार बे टुइटारनि बिथांमोना शेयार हल्डार। नाथाय बे टुइटारा दिनै एसेबां लसआव सोलिबाय थादोंब्लाबो माने एलन मास्कआ हमनो हादों जे माने ससियेल मिडियानि पावारखौ। एलन मास्कआ माने दिनैनि दिनाव वर्ल्डआव सासे ओरैबायदि धोनि सुबुं जाय धोनि सुबुं बिथाङा दिनैनि दिनाव माखौ प्रजेक्ट लादों। बिथांनि प्रजेक्टआ जाहैबाय हाइपारलुप्स आरो निउरलिंक्स, टेस्ला कार आरो बेबायदिनो गोबां बिथांनि प्रजेक्टफोर जाय बिथाङा दिनै मंगल ग्रहआव दोनहरनो थाखाय गोबां नारा नाथा नाजागासिनो दङ। गोबां माने मंगल ग्रहआव सानसेबाबो सुबुं दैथायहरनो थाखाय बैयाव थानो थाखाय माने गोबां नाजागासिनो दङ। बिथांनि आन्दाराव गोबां साइन्टिस्टआ खामानि मावगासिनो दङ। बिदिब्ला दिनै बिथांमोन बायदि सुबुङा ससियेल मिडियानि पावारखौ मोजाङैनो मोनथिगौ। बिदिब्लाथ' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे ससियेल मिडियाखौ जोंनो मानो थाखाय नांगौ आरो बे ससियेल मिडिया जोंखौ मा माबायाव बबे बिथिङाव माने गोजौ थाखोआव जौगालांहोनो हागौ बेखौ आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों एसे बुंफोरथि लांगासिनो दङ। बेफोर ससियेल मिडियाफोरनि गेजेराव दिनै इउटुबा मोनसे ओरैबायदि गिदिर प्लेटफर्म जानानै फैबाय जाय इउटुबाव दिनै टिभि चेनेल बा गिदिर चेनेलफोरानो गासैबो इउटुबावनो कनभार्ट जाजोब्बाय। दा दिनै आं दाख्लैनि थांनाय आसामाव जालांनाय मोनसे सेपन बिहु फेस्टिभेल जाय सेपन बिहु फेस्टिभेलाव माने बुंनो थाङोब्ला बिथांमोना बुजिनानै मोनबाय जे ससियेल मिडियानि पावारा ओरैबायदि माने बहुत पावारफुल जायनि थाखाय बिथांमोना बे सेपन बिहुखौ पृथिबियाव जाय बिथांमोना सेपन बिहुखौ खुंदों बिथांमोना दिनै माने बे बिहुखौ आसामनि बे बिहुखौ माने बुहुमाव स्प्रेड खालामनो थाखाय बुहुमाव गोसारहोनो थाखाय बिथांमोना निउस चेनेलखौ लेंहरनायनि अनगायैबो गोबां गिदिर इउटुबारफोरखौ लेंहरनानै बेयाव बिथांमोना इउटुबारफोरखौ बरायनायजों लोगोसे इउटुबारफोरनो बेफोर गावसोरनि जानाय माबाखौ बुहुमाव गोसारहोनो थाखाय गोबां इउटुबारफोरखौ बिथांमोना लेंहरनानै माने स्प्रेड खालामनानै। बिदिब्ला आं नोंथांमोनखौ फंसे खोथा बुंनो गोसो जायो। लोगो नोंथांमोन दिनै इउटुबा ओरैबायदि मोनसे गिदिर प्लेटफर्म जाय प्लेटफर्माव नोंथांमोना गावखौनो रिप्रेजेन्ट खालामनो हायो। नोंथाङा गावनि रोंगौथिखौ देखायनो हायो। नोंथाङा माने गावनि
जाखिनि सोलिनाय नोंथांनि हारिनि थासारि थामोनथाय गासैबो धोरोम गासैखौबो नोंथाङा बे ससियेल मिडियानि गेजेरजों बुहुमावनो गोसारहोनो हायो। बिदिब्ला आं दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरि आरो बर'नि गोबां सानथौगिरि मेलेमगिरि नोंथांमोनखौबो आं फोरमायनो गोसो जायो। दिनैनि दिनाव जोंनि बर'आवबो जायफोर गिदिर गिदिर इउटुबारफोर दङ बिथांमोनखौ नोंथांमोना बरायनानै बिथांमोनखौ आरो गोजौ थाखोआव जौगालांनायाव थुलुंगा हो आरो गासैबो इउटुबारफोरा माने जोंनि बर'नि इउटुबारफोरा गोजौ थाखोआव जौगालांनो हानाय बायदि जोंनि बर'नि दैदेनगिरि मेलेम गोनां नोंथांमोना माबा मोनसे हारिनि गेजेराव गिदिर प्रग्राम बायदिसिना धोरोमनि प्रग्रामानो जा बायदिसिना प्रग्रामानो जा बेफोरबायदि प्रग्रामफोराव गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ लेंहरनानै जायफोरा 10 मिलियन साबस्क्राइबार जायफोरा 5 मिलियन माने बेफोरबायदि साबस्क्राइबार गोनां इउटुबारफोरखौ लेंहरनानै बिथांमोनखौ एक्सप्लर खालामनो जोंनि धोरोमनि जोंनि आसार खान्थिखौ माने बिथांमोना गोबां बुरजा बुरजा साबस्क्राइबार थानायलाय बिथांमोननि चेनेलखौ अल माबायावनो नायो बा अल इन्डियानि अनगायैबो गुबुन कान्ट्रिफोरावबो आदार कान्ट्रिफोरावबो बिथांमोननि चेनेलखौ नायो जायनि थाखाय जोंनि हारिनि आसार खान्थि थामोनथाय गासैखौबो जों बिथांमोननो स्प्रेड खालामनो हायो। बेनिखायनो आं दिनै जोंनि गेजेराव जाखिनि बैसागु फांसन बा बायदिसिना बेबायदिनो जाया मानो बेफोरबायदि बैसागु फांसन बा बायदिसिना गिदिर गिदिर प्रग्रामफोराव जोंनि गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ लेंहरनानै हांख्रायनानै बिथांमोनखौ बरायनायजों लोगोसे बिथांमोनखौ भिडिअ बानायहोनानै जाय भिडिअखौ बिथांमोना आपल'ड होनायनि उनाव गोबां माने बेखौ बुहुमावनो गोसारहोनो हायो। बेबायदिनो आं खालामजानो लुगैयो। जेरै जोंनि बर'आवबो दङ बिथां बि बयसमोन आरो रिया ब्रह्ममोन, आलफ्रेड ट्रेभेलिं, आलफ्रेड इंलिश मेकार बेबायदिनो माने गोबां साबस्क्राइबार गोनां इउटुबारफोर जोंनि बर'आवबो दोङो आरो बिथांमोननि अनगायैबो जोङो माने गिदिर गिदिर इउटुबार्सफोरखौ लेंहरनो नाजानांगौ। जेरै हिन्दीआव बानायग्राफोर दङ गिदिर गिदिर इउटुबार जेरै सौरभ जोशी ब्लग्स बेबायदिनो आरो गोबां जायखौ जों मुं लाख'नो हाया। बेबायदि खालामोब्ला जों दिनै जोंनि बर'नि आसार खान्थि बा थामोनथाय धोरोम खान्थि गासैखौबो जों बुहुमावनो स्प्रेड खालामनो हागोन आरो जों दि बेबायदि फेस्टिभेल खुङो बे फेस्टिभेला जोंनि माने गासै पृथिबियावनो गोसारनांगौ। बिदिब्ला आं दिनै बे ससियेल मिडियानि पावाराव बेखिनि इउटुबनि सोमोन्दैबो एसे बुंनानै आं बे भिडिअखौ बेनि थाखायनो बानायनाय जादों। लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ साबजानाय मोन्दों आरो नंगौ बायदि साननानै लादोंब्ला अननानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि लिडारफोरनियाव जोंनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरनियाव बे भिडिअ सौहैयो आरो सौहैनानै बिथांमोना बेनि फारसे इनिसिएटिभ लानो हायो। बेखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। लोगोफोर जय हिन्द।